हाय सनाफोर ओंखाम जानोसैलाय मादै ओमफ्राय ओंख्रिया जेबो गैया नै फिसाजोआ खिसिरि संनानै दोनदों खिसिरि ओमफ्राय नै सामब्राम गुफुर ना बेसोरखौ आङो फ्राय खालामफैबाय ओमफ्राय सामब्राम गोजा लाबाय बानलु लाबाय दिनै जेबो गैयाहाय खिसिरिसो ओमफ्राय बेबो अननानै फिसाजो संनानै दोननाय जानोसै बेजोंनो गुदुं गुदुं गोथावथार मा होनानै संखोथाय गोथाव जाथारदों आयौ जि गुदुं जा बिमा फिसा सानैल' दिनैहाय दा बेखायनो जि गोथाव गोथाव खिसिरि जानोसै बिराद अखा खोरोमदों सानसे अखा हाबाय मा ओंख्रि जानो बिमा फिसा सानैल' ओंख्रि जानोबो सानसे अखा हानाय बाजारानो गैया क'क्राझार बाजारा दिनैहाय आङो दैलि बाजारावबो नायबोबाय जेबो गैया आलु फान्थावल' टमेट' ग्रोन ग्रोन ओमफ्राय आरो खोदोमथलायाव फैबाय खोदोमथलायाथ' टटेलि बन्द' मोनसेल' खुलामोन ओमफ्राय जेबो लाबासो आं ना लानानै फैबाय फिसाजोआ खिसिरि संनानै दोनखाबाय नालाय आं ना लाबोबाय ओमफ्राय बेखौनो फ्राय संनानै जाबाय जों दैलां बादि मोनलायलायथारबायहाय अखा खोरोमगासिनो ग्रोम ग्रोम सानसे हाबाय थेवब्लाबो अखा खोरोमगासिनो गाबोन बाबा जाखां बिगुरखौनो बख'वाखै एवनाय नालाय सामब्राम गुफुरखौ मालायथो बिगुर बख'नाय उनाव जाम्बि आरो एसेथ' बख'नांगौ नोम्बौ नालाय गासिबो बिगुरैनो एवोना सामब्राम गुफुरखौ हरसैना मालाय बिगुर बख'नांगौ जाखो हा अखा खोरोमबाय गलांदों रुनाय बादि गोरौ गोरौ होनगासिनो नङाखै एम्बुआबो सैथ्र' मासखाय गाबलायबावा अखा मोनबाबो खम नङा गाव गाबागाव बोथोरसो
ओरैनो अखा मोनबानो गाबो बिदि नङा दाथ' सैथ्र मास दिनै हाबखो ना माखोथाय आं मिथिलाहाय दे रायजोफोर ओमफ्राय बैसाग मास हाबाखै नालाय एम्बुआबो गाबबावा अखा हानानै दुब्लिया लोमजोब्बाय थेवब्लाबो एम्बुआ गाबा गावनि बोथोर गैयिनि थाखाय गाव गाबागाव बोथोरसो अखा हामालाय मा जानो बोथोरानो सफैयाखैबा मालाय गाबा सानसे अखा हाखाबाय जोंना अखा फैसारबाय अखा गाबबाय बाय बाय लोगोफोर अखा फैबाय अखा